नै लोगोफोरा न'आव थांनानै मैगं लाबोबाय आरोना मैगंआनो गैलामोन जों बायना जानायाबो जोब्बायमोन माथ्र आलु दरसेल'सो दंमोन आरोना बेल'सोमोन ओमफ्राय नै माबा लाबोदों मैफ्राय ओमफ्राय थिं दङ जोग्रावलि बिजौ दङ माने बिलाइ ओमफ्राय थिंजायावबो जोग्रावलि बिलाइ दङ जारि बिलाइ दङ ओमफ्राय आरो सिङाव मा दंथाय मिथिला आरो ओमफ्राय नै आलु लाबोदों जों बायनाया मुलिया दरनैल'सै दिनै थाइगिर दङ थाइगिरा ओरैनो रुनाबो गोथाव जायो थेवबो माबाजोंसो नाजोंसो गोथाव जासिनो आरोना ओमफ्राय दुन्दिया लाबोदोंमोन मुथानै दंबावोमोन बे सेवबाय आरोना मुलि होसिनाय नालाय ओंखायनो सेवबाय ओमफ्राय नै बानलु बिरिंगि लाबोदों फिरिंगि ना बिरिंगि फानलु फिरिंगि ओमफ्राय बोरदोन होनना बुङोदां ओमफ्राय बल लाबोदोंमोन बलखौ खावसे दहाय जाबाय ओमफ्राय नै नारें जुमब्रा लाना फैदों गिदिरथार नारें जुमब्रायाबो सेवनाय बायदिसो जादों माबा आथा आथा दंलायो बिदिनो पानिलाव बेखिनियानो आरोना ओमफ्राय सानथामनि उनावबो नैबे नारें लाबोदों आरो ओमफ्राय बे थुला थेङाया गोबावनिसो जानांगौ ओमफ्राय बे मोजां आरोना ओमफ्राय जोंबो साननैसोनि उनाव थांसिगोन आरोना दा नाइट डिउटि दङ दिनैनिफ्राय ओमफ्राय नाइट डिउटि सानथाम खालामसिगोन ओमफ्राय बेनि उनाव जोंबो न'आव थांसै आरोना माने 28आव फैदोंमोन नालाय जोङो अक्ट'बरनि 28आव फैदोंमोन जोङो ओमफ्राय दायो नै सरि सेप्तेम्बरनि 28आव फैदोंमोन ओमफ्राय दाथ' अक्ट'बर थांसिगोन आरोना ओमफ्राय दा नभेम्बरनि 1 तारिख खालि थांगोन जोङो मास मोनसे जाबाय आरोना जिखुनु 28जों ओमफ्राय जोङो मास मोनसे जानायखौ बोसोर जानाय बायदि मोनबाय न'आव थांसिगोन आरोना जोंबो ओमफ्राय जोङो दा मा जागोन जादों आरोना बैफोर मैगङाथ' गोबाव थायो नालाय मैफ्राय आरि बेफोरथ' गोबाव थाया ओमफ्राय मैफ्रायखौनो संसै दिनै भिडिअ'आ ब्लगा बेनो जागोन लोगोफोर भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंबा नायलांबाय थादो आरो लोगोफोरा भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामनानै होदो आंखौ मोजां मोना जानो हागौ ओंखायनो लाइक होआ ना नोंसोरो फल'बो खालामा आरो शेयारबो खालामना होआ ने जेबो नङा नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर प्लास्टिक सिङावहाय नै बे दंबावोमोन आरोना जोंना सेमब्रा बुङो ओमफ्राय बेलेगना मा बुङोथाय सिब्रु ना मा होनोनो जोंना सेमब्रा बुङो ओमफ्राय नै बेबो दंमोन सजना बिलाइआ बेखौथ' दिनैनो जानांसिगोन बासिनानै बेखौथ' बासि दोनजानाय नंला बासिखान सानसे जाखाबाय ओमफ्राय बे जोग्रावलि दङ बे दङ जोग्रावलिया आलुजों भाजा जाजायो आरो ओमफ्राय नैबे बेखौ जायोबा थै जायोनो लोगोफोर होनबावदो बेखौ जानांगौ थै गैयिफोरा नै माबाखौहाय संगासिनो आरोना सजना बिलाइजों ओमफ्राय बेयावहाय माने मैफ्रायखौ होना होदो आरो एसे स्लेट जानायनि ओमफ्राय खारै गैया नालाय ओमफ्राय बिथिंजाय सदा लाबोदों बे सदाखौनो होना होनोसै आरोना आंथ' सदाजों संफेराखै न'आव माने सदानि गोनांथियानो जाया नालाय खारै दंखायो नालाय जोंहा ओमफ्राय बेखौ होना होनोसै आरोना रुयोना रुयासै रुयाबाथ' जेंगाब गाब जानायसो जाबाय सानानै दोनो सागंबो गैया आरोना आराम रुइथोंसै दसे दायो आंनि ओंख्रिया गिलिबाय ओमफ्राय दै होबाय आरोना सागं सानो मोननायबालाय साबसिन जागौमोन आरोना दा सागंखौबो लोगोआ बावगारबोबायनो ओमफ्राय दा एसे बिदिनो जानांसिगोन आरोना गोथावबो जानांगौ माबा मोनसे ओंखामाबो मोनबाय माबा मोनसे फ्राय एवनोसै आरोना
आलु फ्राय एवलायबाय नै आलुजों मुला बेदरजों फ्राय आरोना ओंख्रि आन्थाथ' जानो गोथाव मोना नालाय ओंखायनो आलुजों मुला बेदरजों फ्राय एवबाय आरोना नै ओमफ्राय बेखौ मोननोसै समाव होनसै आरो पियासखौ टेस्टि जानांगौ संग्राखौ नायदो संखांनानै आरो नानसै दुगैनोसै ओंखारनोसै थांसै जानानै जाखांबाय ओंखारखांबाय थांलायनोसै आरोना सासेयाबो ओंखारखांबाय जों दानिया थांनोसै दिनैनि हरा दिनैनि डिउटिया माबायदि जायोसै भिडिअआ बेखिनियानो जासिगोन आरोना ओमफ्राय डिउटि सिङावथ' माने देखायनो हाया नालाय एलाउड गैया देखायनायनि भिडिअआ बेखिनियानो जासिगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय गुड नाइट जोंहाथ' उन्दुनो मोनगोन मोना बेखौ मिथिला आरोना बेसेना बुरजा थायोब्ला उन्दुनो मोननाय नङा बेसेना खम थायोबा उन्दुनो मोननायनि एसे आसा दं आरो ओंखायनो उन्दुनोसै आरो उन्दुनोसै सोलायलांफ्लांबायलै मिथिला आरो थांसै आरो बेहाबो फन रायलायगासिनो न'आवहाय खनसेल' खोथा बिनानावजों रायलायनो आरो बाय बाय बिदिबा गुड नाइट